एक्जिबिशननि गेट आरोना लोगोफोर एक्जिबिशना हाबनानै जों नायफैनो मोनदों आरो ओरैबायदि मोजां मोजां दखानफोर दं नै बेयाव दंफैयो बिथांफोराबो जोंजों लोगोसे दायो दंफैयो आरोना And we still गोखै खाथिलै गोखैया बांद्राय जादों आं बेनिखायनो रायजो जाबायना उनावसो आङो माबाखौ लोंबाय
200 orang mal. Exo. Orang mal. Suras TikTok morning. Bukan sebenarnya lebih good. Bang, lebih kurang teknik. Men, lo tadi share